जायखिया हरलांसै बै अरा आंनावबो नांदों बे फाग्लि जरानि अरा आंनावबो नांदों खन्थाइनि मुङा सोदोमस्रिनि दाहार सोदोमस्रिनि दाहार सोदोमस्रिनि दाहार सिमा खुन्थियाखौ बहा दोनो सोदोमस्रिनि सिमा खुन्थियाखौ बहा दोनो गुरुदेबनि हादाब फदबद जरा दंफां दाननो थांबोला साल जरा माखु जरा लाबो आदा लारु बान्दारु हे लाबोगोन ना बे बैसिरि माइनाव हे लाबोगोन ना बे बैसिरि माइनाव बियो दा बर'नि खुगा मेथाइ मुगानि नेरसोन जिउ जानानै थाबाय फदबद जरा बर' हारिखौ लानानै सोरांथाननि गुरुदेबा मा सिमां नुवामोन आलबट बियो दिनैनि सोदोमस्रिखौनो नुदोंमोन सोदोमस्रिनि अर सालाय फ उखुन्दै खुनाय आंथेया आदा फौजिनि फिसाय सेवारिनि फिसाय होनाखै बे बिसाय होनदों बिसाय सेवारिनि आसि फोलावनानै फिसा बानानै माइ सौफुनाय बिसि सेवारिनो खिन्थाहरनाय गाहेन गोबाना हां नेरै नेरै आज्लं नाहरनाय थारैनो दिनै फाग्लि जरा थिपकाय फदबद जरानि आयुमाया हांमा सोरदों आं बहा थाबावनो साननि बिदुङा दिनै 40-50 डिग्री सेलसियास दावखोबाय केलिफर्नियायाव अर खामबाय रासिया चीन आमेरिका जापानाव बुलेट ट्रेन खारबाय नों बहाथो थाबावगोन अखाफोर हाथरखि हालाफ्राव आलासि जाहैबाय दिनै अब्ला नों माब्रै बबे जालफायाव उग्रिनानै सिमा नायबावनो नंखो बबे जालफायाव एब्रेनानै नों सिमा नायबावनो सानखो जौगानाया बै हाथरखि अखाफोराव आलासि जाहैनायखौनो होनो होनदों जायखौ गुरुदेबा सिमां नुदोंमोन अब्ला फाग्लि जरानि नों आविमा बै खोमसि जालफानिफ्राय ओंखारबोदो आरो साननि सोरांजों दुगैदो लोबदो मुगानि उन मुगा सावथाखानाय मोदोमनि जिनिर हुगारदो मानजिदो आरो ब्ला ब्ला जोंब्लावनाय गोजों महर मुस्रिजों आदानि आगैनि अख्रां नांगोन नोगोर दालाननि अन्दर महलाव रानिनि मासि लाफैदो नङाबाथ' दिनै साननि बिदुं गुन्द्रासानि गोदौग्लाबनाय नों ओरैनो खामथाजागोन निमाहा मोननायाथ' नङा निमाहाथ' मोननाय नङा नामा ओरैनोबाबो थैखागोनखा गनायनो हागोनफा मानसिनि दिना मा होनो गोजोन्थों।